गावसोर थांनायखौ माने माबा खालामनो थाखाय जुक्ति दं होननानै देखायनो थाखाय बुंनाय बाथ्रासो बिसोर रोनावदोंसो दा रोनावनासो थांदों बिसोरो 15 बोसोर 17 बोसोर हाग्रामानि सरकार सालायनायाव थानानै शक्तिशाली भाबै सोरबा मन्थ्रि जाबाय सोरबा डेपुटि चिफ जाबाय बिसोर माने दा मोनजायैयाव खाराव खासाव जादों आरो खालाव खासाव जादों खालाव खासाव जानायखायसो थांदों दा बिसोरो मा ओंथि दं थांनायनि हाग्रामाखौ गारनानै जाय हाग्रामाया बिसोरजों आखाइ हमलायलायनानै सरकारखौ सालायदोंमोन एथ' सुन्दर सालायदोंमोन बिसोरो दिनै हाग्रामाखौ जोगारनानै थांनायनि ओंथिया मा बिसोर माने मोनजायैयाव खालाव खासाव जादों खालाव खासाव जानानैसो बिसोर दा थांदों बिथांमोननि थांनायाव जेबो खहा जानाय खहा जाया रायजो राजानि भाषा बियो जेबो खहा जाया जेबो सिन्था दाखालाम होननानै बुङो जोंखौसो बुजायो होमबा हारसा बर' बुंदों जे बिसोर थांनायाव नंगौना नङा दे खाम्फा जुवा दामाने एको खति नायवा नय हे जाওক बायदौ होननानैसो बुङो हारसाफ्राबो होमबा जा खुथि जाया बयबो नुखानाय ना सोर माबायदि लिडारा दिनै BPF खौ जोगारनानै थांदों रायजो राजा नुखाजोबनाय गतिके बेखौ लानानै जों जेबो सिन्था जायाखै रेसपन्सआथ' बहुत मोजां जोंनि कर्मिफोरजों लोगोसे साधारन रायजो राजानिफ्रायबो बेवहाय नुजाफैदों कर्मि गोजाबाथ' एसेल' माने जागौमोन खिन्थु रायजो राजाबो फैफादों बिनि बे रेसपन्सखौ नुयोब्ला माने बिराद मोजां जेरावबो जों बेबायदि माने माबाखौ नुदों आरो प्रेजेन्सखौनो माने रायजो राजानिफ्राय प्रेजेन्सखौ मोजां जों नुगासिनो दं दा सोलायनाय लुबैदों बेखौनो जोङो बुजिनो हायो आरोखि UPPLआ दा सरकार सालायदों रायजो राजा आसा खालामदोंमोन जे सोलायनाय सरकार फैयोबा जों माबा मोनसे मोजां साबसिन जों मोननो हागोन आरो जिहेतु बिसोरो प्रसार खालामदोंमोनबो फोसावदोंमोनबो जे घरे घरे साख्रि मोनगोन घरे घरे अनसुंथाइ मोनगोन बेफोरबायदि होननानै फोसावदोंमोन दा बेखौ माने नुनानै रायजो राजाफ्रा सानदों गमामायैनो नंथारगौ नामा जों घरे घरे माने माखासे अनसुंथाइ मोनगोन थाखा फैसा मोनगोन साख्रि मोनगोन बिजनेस मोनगोन बेफोरबायदि सानदोंमोन आरो बेखायनो माने रायजो राजाफ्रा थांनाय बाराव BPF खौ गारनानै माखासेया UPPLनो भट होदों थेवबाबो जोंनि रायजो राजाफ्रा BPF खौनो जे मोजां मोनो बेनि फोरमाना जाहैबाय जों 11टा सिट जों मोननो हादों आरो बिसोरो 11टाल' मोननो हादों खिन्थु फाव फान्दायनानै हाग्रामा महिलारिनि बिखायाव जोगारनानै बिसोरो माने दस्रा गिदिर पार्टिनि फान्दायनायाव थांनानै बिसोरो सरकारखौ दादों नङाब्लाथ' बिस्रा क्षमता गैयामोन खिन्थु गणतन्त्र देशआव जाय मेजरिटि मोनो बेखौसो लेंहरनानै सरकार बानायनायनि खाबुखौ होनांगौ बिनिफ्राय सरकार बानायनो थाखाय जेसेबां संख्या नांगौ बेखौ माने कयेक मास टाइम होनानै बेखौ देखायनायनि प्रभिजन दं डेम'क्रेसियाव बिदि दं खिन्थु जोंनाव थांनाय जे दा जि सरकार सोलिदों बे सरकार सालायनायाव माने गभर्नरा जोंखौ लेंहरनांगौब्लाबो माने राजखान्थिक चक्रान्तआव गोग्लैनानै जोंखौ खोख्लैनानै जोंखौ लेंहराखिसै ओमफ्राय प्रमद बर'खौ दैदेननायावसो सरकार खालामनो थाखाय गभर्नरा लेंहरदों बेनो देरसिन माने रायजो राजाखौ आरो BPF खौ थगायनायनि सरकार दानायनि बे फाव फान्दायनाय एकदम 100% बियो जों देरहागोन खारन रायजोफोरनि खुगा बे बाग्लायगासिनो दंना रायजोफ्रानो बुंगासिनो दंना जों मा बुंदों बिनि बांसिन रायजो राजाफ्रा आसा खालामगासिनो दङ जे 15 बोसोराव हाग्रामाया जेबायदि खामानि मावदोंमोन बेखौ बिथांमोना नुबोखादों नालाय दा बेखायनो UPPLआ सरकार सालायनाय समाव माने माबायदि जाखो मा जाखो रायजो राजाहा जेबो बेनिफिट जायाखिसै गावस्राहासो बेनिफिट गावसोरसो गावनि माने मुलाम्फाखौ आदाय खालामनानै लाबाय बेखौ नुदों दा बेखायनो बिजनेसमेननिफ्राय आराम्भ खालामनानै आरो इन्टेलेक्सुवेल बुंनो थाङोब्ला जेब्ला एडुकेटेड सुबुंफ्रा थारमाने इन्टेलेक्सुवेल ग्रुपआबो माने हाग्रामा महिलारि सरकारखौ नुबोनानै बिथांमोना हाग्रामाखौनो दा मोनफिननो थाखाय लुबैदों बे खोथाया जुक्ति गैया हाग्रामा महिलारिया माने सुक्ति खालामनाया जों एबसुनि आन्दलन
आरो बिएलटिनि आन्दलनजों जानाय बे सोमावसारनाय समाव बे जोंनि नर्थ इस्टआ असान्त जानायखाय माने दिल्ली सरकारा जोंजों माने हाग्रामा महिलारिजों आल'सना बिल'सना खालामनानै सुक्तिखौ खालामदों खिन्थु मोनसे पक्षआ मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोदों बे मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोनायाव जोंनि रायजो राजाफ्रा सान्तियाव थानो हायाखैमोन बे खोथा सैथ' बिनि थाखायनो हाग्रामा महिलारिया सेकेन्ड एकर्ड खालामबावनायनि थाखाय बिथाङासो नैबे जिनिसखौ लाबोयै माने सुक्ति खालामनाय पजिसनसिम लाबोदोंमोन जे बिसोरबो फैथोंसै जों जयै माने बिटिसिखौ सालायनोसै एनडिबिफ्रा बिसोरबो फैनो लुबैगासिनो दङ मानो जोंनि माने बिटिसि ओनसोलनि माने दावहा नांग्राफ्रा मानो हाग्रायाव थाबाय थानो सान्तिनि परिबेस लाबोनांगौनि प्रयजन दं होननानै हाग्रामा महिलारियासो बे सुक्तिखौ खालामनायनि थाखाय गासिबो लाहार फाहार खालामनानै फाइनाल स्टेजाव लाबोदोंमोन खिन्थु उनाव माने मोनसे राजखान्थिनि माबा खैसारियाव गोग्लैनानै हाग्रामाखौ एकदम जोगारनानै प्रमद बर'आ माने एबसुखौ लानानै एबसु कर्मिखौ लानानै फोथाराव आन्दलन खालामनाय देखायोमोन नालाय पिएसअ लालायलायनानै पुलिस लालायलायनानै दा बेखौ नुनानै माने प्रमद बर'खौ थिखांनानै लांदों आरोखि नङाबा हाग्रामानिसोमोन बे पुलिसआ हाग्रामानि नंगौ बिसोरखौ हाग्रायाव दोनबाय थाबोयोबा नैबेफोरखौ हाग्रायाव दोनबाय थायोबा बे ओनसोलाव सान्ति सम्प्रितिया माने माब्लाबाबो फैनाय नङा बेखौ साननानै सिन्था खालामनाय आसल बेक्तिया जाहैबाय हाग्रामा महिलारि खिन्थु फोथाय खेबस' खालामनानै प्रमद बर'खौसो थिखांनानै सोरबा सासे सक्तिशालिया प्रमद बर'खौसो थिखांनानै लांनानै नैबे एनडिबिफोरखौबो आन्दोआव दोननानै सुक्तिखौ खालामदों आसल रहस्यआ बिसोर